खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 1 जुलाइ 2023 शनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ बयजोंबो मोजां मोनजागोन आरो अनसायजागोन जागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननायफोरखौबो मोननो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसार जानो हागोन मावनो लानाय खामानिखौ थिसननो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङैनो थागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ रांखावरियाव मोजां गोबां धोन आरजिनोबो हागोन आरो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागौ सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो पजिटिभ साननो रोंगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गोसोआव दिनै गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ थिसननो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनसायजागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन गोबां बिथिङावनो जाफुंसार जानो हागोन गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन गोसोनि बोलोआ बांनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थिसननो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानोबो हागौ समाजाव मान मोननो हागोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ गोसोनि साननायफ्रा नाथाय देबारनांनोबो हागौ गोसोआव दिनै नेगेटिभ साननायबो फैनो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथाबो फैनो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ समाजाव मान मोननो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनोबो हागोन सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन सोरनिबा अनसायनायखौ मोननो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन नेगेटिभ साननाय फैनोबो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गियाननि आंखाल जानोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम गोबां खामानियाव मुखुबबो थांनो हागौ सोरजोंबा दिनै रायखोमा जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै जाफुङाबो जानो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन मोननो गोनांथारखौबो दिनै मोननो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन सोरजोंबा बाख्नायजानो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनो हागौ गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां सोरजोंबा बाख्नायजानो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफ्रा दिनै जाफुंनोबो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन देहाया मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन आरो पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनो हागौ मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो गोब्राब जानोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ सोरबा लोगोजों थगायजानोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो देहाया मोजाङैनो थागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ गोदान थांखि लानो रोंनाय नङा न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ देहाया दिनै मोजाङै थागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो गोब्राब जानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव दिनै गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसारनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरांबो मोननो हागौ पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा
गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ जोबोर गोजोनगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन। गोजोन आरो गाहाम थासारिखौ दिनै मोननो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। गोसोआव दिनै गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया मावफुंजायोब्ला दिनै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।